Haganah Mohilari Jindabad. Jindabad, Jindabad. जों PPP दंमोन ओमफ्राय दा सा ससेयाव जों UPPLआव हाबदोंमोन नंगौ जों हाबदों थार बाथ्रा इयो थारमाने जोङो मोजां खामानिखौ जों मोजां नुवाखै मानो होनबा जों गोरिब मानसि जोंनो बेसेबां जोंनो खुन्दुं नाङा जोंनो मुसारि गांसे बोसोराव मोनसे होनायबाबो जों बेखौ जों गोजोननानै लागौमोन गोरिब मानसि जोंहा मानो होनबा जोंहा धोन सम्पतिबो गैया बायना लानो जों गोरिब मानसि मुसारि मोनसे लाना मोननायमोनबाबो बेखौबो जों गनायगौमोन दिनै जोङो माबा UPPL सरकार दानाय लोगो लोगो माबा बोसोरनैयानो जासिगोन UPPL सरकार जानाय लोगो लोगो मुसारि गांसेबो गैया सोरबा मायबा मोनसे जोलै मोन्दों बेखौबो गैया जनाया फैदों गावबा गाव लादों नंगौ बेखौ होदों सरकारा होआखै नङा जों UPPL सरकारखौबो जों दखिया बिसोरबो होदों होआखै नङा खिन्थु इसोरो जाय लाबोग्रा इसोरो थारमाने इसोरो बुंना नांगौ गोरिबफोरनो जों एसेखिनि लाबोदों नोंसोरो मा खालामो फैदों आसनि फैदों माबा फैदों बेफोरखौ राननानै हरनांगौ मानो होनबा मानो दुखु नाङा जोंहाबो दुखु दं जोंहाबो फोसावथो जोंनि थाखाय मोजां जाथो दा जों जेनेबायदि जों बुङो नङा होमबा जोंनि कालचारावनो बुंबाय जेनेबा खोथा फंनैसो जोङो सरकारखौ जोङो UPPLखौ नाजादोंमोन नंगौ BPF सरकारा मोजां जाया UPPL सरकारा मोजां जागोन होननानै सानसे समाव बुंदोंमोन बुंनायखौ जों गनायदोंमोन बे गनायनानै जों UPPL सरकारजों जों नाजादोंमोन दिनै मा खालामखो UPPL सरकारा दिनै UPPL सरकारा मा सोंगोन गिदिर गिदिर माबा लाबोनांगौ माबा बायदिसिना लाबोनांगौ माबाफोर मा सोंगोन सोरबा मोनसे गोनांथि जायोबा नोंथाङा मा खालामदोंमोन नोंथाङा माबा मोनसे आसनि मोनाखै नामा बे आसनि मोनसे खोथा फैयो नामा अमा फिदों नामा अमा गैया नामा नों आसनि मोनाखै नामा जागोन दे बेफोरबायदि नङा मोनसे प्रमद बर' सार बायदि मानसिया बेफोरबायदि खोथायाव फैया गिदिर लाइन आरो आं ओरैबायदि आं दुखु मोनदों हाग्रामा सारा 17 बोसोर रायजो सलायनायाव प्रमद सारा मानो डिसिनो पावार होदों नंगौना नङा बियो मानो 17 बोसोर हाग्रामा सारा बेयाव थांनाबाबो बेयाव गनायथि खालामदों इंलिस रोंनानै मा खालामदों जेबोनो खालामाखै दा बाक्सा डिस्ट्रिक्ट दुमरुगुरिनिफ्राय साबैसे माने 20 जन जइन जाबाय जोङो